गसाइगाव जोबोद दुखुनांथाव जाथाय। गसाइगावनि मैनागुरि दुम्ब्रुगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। कसुगाव फरेस्ट डिभिजन सिंनि मैनागुरि गामिनि दुम्ब्रुगुरियाव दिनै सोरांसि समाव हायार सेकेन्डारियाव फरायफुबाय थानाय फरायसुलि सपन मुसाहारिनि फिसाजो फुंजा मुसाहारिखौ रायमाना हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मख'जाथावदि बिनि सिगांबो थांनाय 13 फेब्रुआरियाव बनगावआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सत्यबती बसुमतारी मुंनि सासे आइजोआ थैनो गोनां जादोंमोन। ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार खालामनाया सानफा एफा बांलांबाय थादोंब्लाबो नाथाय रायमाना हादरारि हाग्रामानि फारसेनिफ्राय रैखाथिनि राहा खालामाखै होनना जायगानि रायजो राजाफ्रा अजद खालामदों।